जिहेतु जोंनि नावकाटा टु लंका नैबे लामाखौ जिल्ला परिषदनिफ्राय हमनाय जादोंमोन 49 लाखनि। दा बेवहाय बे लामाखौ बिथांमोना खुनुरुखुमै मोजाङै मावफुंनाय जायाखिसै। बिथांमोना जोंनि रायजोनि नुनायाव बिथांमोना 300 किल'मिटार मावनाय जादों। बे लामाया नावकाटा टु लंका थांनायमोन। बेखौ जोङो बेनारावल' नुनो मोननाय जादों जे 49 लेक्स। बे नैबे जोंनि जिहेतु जों दा दालां मावबाय दं, बे लामाया सिगाङावहाय जोंहा ससेया मेटेल गारनाय दंमोन। दा बे मेटेल गारनायखौनो बिथांमोना 100 मिटारसो माने हा खोसिननानै उनावहाय जोङो मेटेलखौ गारना होफिनगोन होननानै खुनुरुखुम दासिम मेटेल गारना होफिनासै। जिहेतु जोंनो रादाय होलाङो, बिथांमोना गावसोरनि गोसोजों गोदै गोदै जोंनो रादाय होलाङो जे नोंथांमोननो इदि मावफुंना होगोन, नोंथांमोननो थांलाय फैलायनि सुबिदा खालामना होगोन। नै आङो औवा रुजुनना लादो। हौवा मानसि गैया नालाय हिनजावाबो खाथिनांगौ जादो। दालां बानायनो खार'नै नै दुब्थे दुमथा रुजुनना लाबोनो गोनां जादों। नै आङो औवा रुजुनना लादो। हौवा मानसि गैया नालाय हिनजावाबो खाथिनांगौ जादो। दालां बानायनो खार'नै नै दुब्थे दुमथा रुजुनना लाबोनो गोनां जादों। नै रायजोफोर गेदेर गोलावफोरखौबो होननाय जाबाय आङो। नै जोंनि दुखुनि समाव दुखुखौ जोंखौ बासाया। दुखुआव जों बेसे बिफदाव गोलैना दं। दैबारि अरबारियाव हाब्रु गोथौआव गाब्र'नानै रुजुनला रुजुनलि ना मासे फिसा फिसौखौ लेखा फरायनाय गोरों गोरा खालामनोबो जों सुजुगानो गैया। नै बायदि हाराखास्ति जानानै दङ जोङो। बेसेबां लामानि थाखाय दुब्लिनि थाखाय जों आलाय सिलाय जानानै दङ। नै दा जोङो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर मोजां जागौबा होननानै जों दा नुजाथिनानै दङ। सरकारनि मानसिफोरा नुदोंना नुवाखैबा जोंखौबा दा बेफोरबायदि आखल आखुखौ नै जोंबो एसे हाब्रुदो दैब्रुदो बेसेबां गोब्राव गोलैनानै दं। जों हाखर गोथौआवसो गोलैनानै दङ। नैबे जिहेतुनाखि जोंनि गासै दिनैनि बे समाव जोङो गासै रायजो राजा जोङो द' रायजो राजाया जोंहा ज' जानानै मोनसे बे थांफैनि थाखाय जोङो मोनसे औवानि दालां बानायबाय थानाय जादों। बे औवानि दालां बानायबाय थानायाव जोङो जिहेतु जोङो जोंनि ओनसोलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो टेलिफननि गेजेरजों सावरायनाय जादोंमोन। बेवहाय दिनैसिम जोङो खुनुरुखुमै बिथांमोननिफ्राय जों जेबो फिननाय मोननाय जायाखिसै अनसुंथाइनि सोमोन्दै। दा बेनिखायनो जोङो जिहेथु जोंनि गोथौ एरिया हिसाबै जोङो जोंनि उन्दै उन्दै गथ' गथायफ्रा जिहेथु फरायसालियाव थांनाय फैनायनि जोंहा दा माखासे गोबां उसुबिदा जानानै दं। बेनिखायनो जोङो जोंनि न'खरफोरनि जोङो न'खरसेयाव जोङो 400-500सिम न'खरसेयाव जोङो सान्दा खालामनानै खांलायनानै नैबे जोंनि जिहेतु थांफैनि थाखाय उन्दै उन्दै गथ' गथायफोरनि थाखाय जोङो फरायसालियाव थांनो थाखाय मोनसे राहा लामा लानानै जोङो बेखौ मावनाय जादों। लोगोसेनो दिनै जोङो गोबां उसुबिदा जिहेथु फरायसुलिनि अनगायैबो जोंनि जिहेतु गामि ओनसोलनि जिहेतु माखासे महिलाफोरनि थाखाय जोंहा गोबां उसुबिदायाव दङ। जिहेतु गर्भबती सासे बिमाया जायोब्ला सासे बिहामजोआ गर्भबती जायोबा बेखौबो जोङो दिनै जोङो नावजोंबो लांस्लाबनो हाया। माखासे समाव नावबो जाया। बेबायदि समाव जोङो माखासे हाबसं हुबसं खालामनानै जोङो गोबां उसुबिदाजों जोङो माबासिम फाहामसालिसिम लांनो गोनां जायो। बेनिखायनो आं दिनै जिहेतु नैबे खौरां लाइनि गेजेरजों फोरमायनो सानदों जिहेतु जोंनि नावकाटा टु लंका नैबे लामाखौ जिल्ला परिषदनिफ्राय हमनाय जादोंमोन 49 लाखनि। दा बेवहाय बे लामाखौ बिथांमोना खुनुरुखुमै मोजाङै मावफुंनाय जायाखिसै। बिथांमोना जोंनि रायजोनि नुनायाव बिथांमोना 300 किल'मिटार मावनाय जादों। बेनिखायनो थाबैनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नैबे 49 लाखनि लामाया मानि थाखाय 300 मिटार खोनानै दोनखो, मावनानै होखो जोंनो रायजो राजानि। बेनिखायनो गासै दैदेनगिरि बिथांमोना सारि जारि नायनानै नैबे लामाखौ थाबैनो मावफुंफिननानै होनांगौ होननानै जोङो रायजोनिफ्राय डिमान्ड खालामनाय जादों। बे लामाया नावकाटा टु लंका थांनायमोन। बेखौ जोङो बेनारावल' नुनो मोननाय जादों जे 49 लेक्स। बे नैबे जोंनि जिहेतु जों दा दालां मावबाय दं, बे लामाया सिगाङावहाय जोंहा ससेया मेटेल गारनाय दंमोन। दा बे मेटेल गारनायखौनो बिथांमोना 100 मिटारसो माने हा खोसिननानै उनावहाय जोङो मेटेलखौ गारना होफिनगोन होननानै खुनुरुखुम दासिम मेटेल गारना होफिनासै। बे 100 मिटारसो मावनायावनो बिथांमोना गासै बे 49 लेक्सनि जिथु रां बेखौ बिथांमोना बेयावनो बाहायबाय नामा। दा जों बेखायनो सोंथि खालामदों जे दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु जोंनो माबा मोनसे बिसायख'थि सम जायोब्ला जोंनि रायजो राजानि खाथियाव बिथांमोना नुजाथिफैयो। बिनि उनावहाय जिहेतु जोंनो रादाय होलाङो
बिथांमोना गावसोरनि गोसोजों गोदै गोदै जोंनो रादाय होलाङो जे नोंथांमोननो इदि मावफुंना होगोन, नोंथांमोननो थांलाय फैलायनि सुबिदा खालामना होगोन होननानै बिथांमोना बुंलाङो। नाथाय बिथांमोना बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो खुनु जोंनि रायजो राजानि दुखु सुखु बिथांमोना नायफिननो फैया। दा बे समावहाय जोङो गासै रायजोनि जानानै नैबे 6टा गामिनि जानानै आं बेखौनो फोरमायदों नैबे खौरां लाइनि गेजेरजों जिहेथु जोङो फैबाय थानाय बोथोराव जोङो नैबे जोंनि जिहेथु थांफै लामाखौ दैदेनगिरि बिथांमोना जुदि थाबैनो मावफुंनानै होयाबा जोङो फैबाय थानाय जोङो बिसायख'थि जिखुनु राजखान्थिनि बेलायाव जोङो सरखारनि जिहेथु बेलायाव जोङो भट होनायनि बेलायाव जोङो गोजान जानानै थानो गोनां बायध'था जागोन बेखौनो आङो फोरमायथिबाय। दाखिनानै बुंदों जे बिथांमोना जेब्ला इलेक्सन सम जायो अब्लाल' फैयो। नैबे जोंनि जिहेथु दा हयथ' जोंनि थांनाय फैनाय समाव जे मोनसे उसुबिदा रायजो राजानि थाखाय जाना दं बे समखौ बिथांमोना मानो नायफैयाखै? जोंनि लामाया मा अबस्थायाव दं? नैबे नावकाटानिफ्राय बगरी लंका उलुनि थांनाय लामाया मा अबस्थायाव जाना दं? बिथांमोना अति ओंखारले नायबिजिरना नायफैनानै जोंनो जिहेतु प्रब्लेम जानाय गोनांथि जानाय बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। लोगोसेनो नैबे जिहेतु आं बेखौनो फिन बुंफिनबाय जे नावकाटा टु लंकासिम थांनाय जिहेतु 44 लाखनि लामा बे लामाखौ बिथांमोना थाबैनो नायबिजिर खालामनानै जोंनो मावफुंनानै होनांगौ। मावफुंनाय होआबा बिथांमोना होआबा जोङो अति ओंखारले जोङो रायजोनिफ्राय मोनसे खुथि साननाय हाबाफारि जों लाफिननाय जायो। जोङो दिनै मोनबा 6टा गामिनि जोङो गासै रायजो राजाफ्रा जना जानानै बे दालांखौ जोङो बानायनो गोनां जादों। खारन जोंहा बेवहाय नैबे नावकाटानिफ्राय जोङो मगलानसिम एबा बगरसार सापरिसिम थांलाय फैलाय लामाया जोंनि थाखाय जोबोद उसुबिदा। खारन गथ' गथाय आरो गासैबो रायजो राजाफ्रा बेहाय माल माथाजों लोगोसे माइरं दैरं लांलाय लाबोलाय बायदि इत्यादि मुवाफोरखौ जों बेजोंनो जोङो लांलाय लाबोलाय खालामो। दा बेनिखायनो नैबे नावकाटानिफ्राय थांनाय जिथु लामाया जोंनि थाखाय जोबोद प्रयजन। दा जोंहा उसुबिदाया बेनो जे जोंहा बेयाव थांनाय लामायाव थांनाय बोसोरावबो जोङो बेबायदिनो गोबां रां खेन्दा खालामनानै जोङो दलंखौ बानायदोंमोन। देग्लायबो जोङो न'खरसेयाव खमबाबो 400-500 जोङो खेन्दा खांनानै जोङो बानायनो गोनां जादों रायजो राजानि रांजोंनो। दा बिनिखायनो जोंहा बेहाय खुनु जोङो सरखारनिफ्राय जेबो जोङो अनुदान मोननाय जायाखै। जोङो हागौ रायजो राजाफ्रा दुखिया रायजो राजाफ्रा जोङो न'खर हिसाबै जों खांनानै बे लामाखौ बा दलंखौ जोङो बानायनाय जादों आरोखि। नुजाफैदोंना नुजाफैयाखै दासिमाव? दिनैसिमावथ' बे जोंनि थांनाय हान्था मेलानि थाखाय बा दैमा मोनसे दङ गेजेराव बे दालांफोरनि थाखाय जेबो बेब'स्था लानाय जायाखै। आरो बिथांमोना जोंनि बे थांलाय फैलायनि गेजेराव बे दलं सोमोन्दै बिथांमोना जेबो रायज्लायफैनाय जायाखै आरोखि। जोङो बिथांमोननो माब्लाबा समाव जों बुंनाय जायो जे जोंहा नावकाटानिफ्राय थांनाय लामाया गोबां उसुबिदा जायो। बे उसुबिदानि थाखाय जोंनो माबा मोनसे नोंथांमोना अनसुंथाइ होनो हागोन नामा होननानै जों किसुमान सोरनिबा सिगाङाव बुंनाय जायो आरोखि जोङो। मावनाय जादोंमोन आसनिजों बे लामाया थांनाय बोसोराव MGNरेगानि मावनाय जादोंमोननो। बेहाय जों मिथिया माखासे नैबे निसामारा पन्सायतनि जाय दैदेनगिरि बिथांमोना हयथ' मावदों खोमा, जों बेखौ इसेबां साननो हायाखिसै। दा जोङो उसुबिदाया बेनो जे बे लामाखौ बिथांमोना मावनायाव हयथ' हास्लाबासै नामा, माखासे खारा भाङानि थाखाय जोंहा उसुबिदा जाना दं आरोखि। बेखौनो आं दिनै जों MSC जोंहा मोनसे माबा दङ, राजखान्थि दङ। बे MSCखौबो आङो बेनि गेजेराव आङो बुंनो नागिरदों जे हायोब्ला जे आंनि लुबैनाया बे जोंनि थांलाय फैलाय दलंखौ जाहाथे बिथांमोना निर्मान खालामना होयो आरो नैबे लामाखौ मोजां खालामना होयो। आं बेखौ बिथांमोननिसिम नारसिदों। आरो आसाम सरखारनिफ्रायबो आङो बे लामाया जिथु नावकाटानिफ्राय बगरसारनिफ्राय थांनाय लामाया एसे फिजिबोल जानांगौ होननानै आं बेखौ आसा खालामनानै आं बे सरखारनिसिम आङो बेखौनो नारसिनहरनाय जादों आरोखि। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन।
नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।